Halo logofer, good evening. Ang biskut jadeng, bode. Beraibai gede jadu beliau. Boरमाफोरावनो खायसेब खुइसेबथार जास्रायादां न' खन्द्रा नै न'आनो थांजोबसिगोन नै थोङो बिस्कुट जादों मा बिस्कुट बियो बिस्कुट नामखौनो नङा कक'नाट बिस्कुट Bria Coba tadi bidiba logofer नोंसोरबो जोंजों लोगोसे बेरायफादो मोनानि Sunset view sunset Deh Ôi anh nhiều lại à Deh nè lại Selfie là nó dừng đục lợt so phải vậy Deh Siapa nih bu? Deh garis ini apa mau desa? Deh. Deh. Nak, kana karden deh. Rabu gurak hidang. Nakar sudah ne. Nakar sudah. Riran naide. गरम दोन रावबो गुरनो हायाखैना नालाय जि आराम जाजोब्बाय दुब्लिफोरा ग्रीन नै वाव नै बे जोंनि गोथैसालि बेयावनो रायजोफोर लोगोफोर ट्रेन खारग्राया नै ओमफ्रायनो ओरै खारनानै ओरै जानानै बे जानानै ओरै थाङो आरोना लोगोफोर नै मालाय भिडिअ रिल्स बानायनो नागिरदों बिथांमोना थ' इसानो नालाय लांदां माबा फिल्ड बायदि जास्राबाय ने बोखारजोब्बाय मायाबा गायसिगोनदां माबा जि साफा सिबनाय बायदिबो नुलालायदो नै मानसिफोरनिया ग्रिन जाजोब्बायानो माइया गसा हरजोब्बाय बारायजोब्बाय साननैसोबा माइ फिथाइ थायसिगोन फुजा फैसिगोन नै सानबो हाबसिगोन माने सानानो गैखाला होमबा साननि पावार दङ आरोना जोंहानिखौ देखायहैगासिनो लोगोफोर जानो मिन्थावना नुस्रादों नै खासिया गायनाय दां ओं ओइयाव एवहैनो जोंहानिखौ मोनबाय नै लोगोफोर जों गायनाया जों ओइखिनिखौ गायदों ओमफ्राय बेखिनिखौ माबा हाजिरा लाबाय आरो रुवानि मामा फख्रिया दैया रानथारबायदां माथो मासां गोथौ बेयावलाय साहारा नागिरदों माबा जोब्बायदां बोनजोब्बायदां ओंखारलांबाय गोखै बावदोसो सोरनि रिल्स बानायग्राफोरा मोनाहांबायना बारा साफा नुनाय नंला आरो बे आं रिल्स बानायनि आंखौ हमना हो बिदि जायो सोरबा मा थांनो नोंलाय फख्रियाव इथिंसो खाथि जायोलाय इथिंसो होमबालाय आंलाय हारसिंलाय मानो थानो लामाखौ नेयो नामा आंबो थांफागोन ना र' मबाइला गोलैगोन पकेटाव सोना लाथ'नोसै आं नै लोगोफोर जों गायनाय माइया माबायदि जादों जि मोजां जाखादो सोमखोर गब्लानो गब्दानो बारायसोबाय जि आरामनो दै दङ माना
गबदा जि आराम जोंहा बेयाव न' लुफैनायबा जा मोजां जाबायमोन लामा जिंनो खना जाया थु ना नांसोदो ना नांसोदो ना माबा थैसोबाय लोगोफोर गरमदो जा गरम जाखादों नै दाबो सानानो गैया थेवबो इमान गरम ओमफ्राय मा खुन्थाया इमान गुवार सेबबाय इउ हरखारलाय आं थांनो बाबाखौ बुंबाय थाबा मानिफाया दालाय मानो जावख्लाबजोबजाखो न'खौ नायफायालै दा जोंखौसो रायबावगोन खिथाबा ओं बै नायलाय खुन्थाया जोंहानिया बेमोन आरोना ओमफ्रायो सिमायानो नै ओरैसो जाखाबाय नै इयावसोमोन जोंहानि सिमायानो बे माइ गसाया बेयावसोमोन ओमफ्राय मानसिफोरा माबायदि खालामखो नायलाय जोंहा गायाना देग्लायसो गायदों जोंहा मालायनिसो गायनो होयो ओमफ्राय माबायदि गायखो नायलाय खुन्थाया बेयाव जोंहानिया सिमा खुन्थाया ओमफ्राय आलिया नै बेयाव आधानि आदा न'आव गायाबा बिदि जायो लोगोफोर ओमफ्राय बैबो जोंहानि आरोना बैनिफ्राय ओरै गुफुर नुनायालागै आरो जोंहानिया गासिबो ओमफ्राय बेखौबो बेलेग गायदों आरोना दादायनाय गायदो ओमफ्राय बेखिनिखौ जोंहा न'आव गायनो होननानै गायदोंमोन आरो माने आब' लाहासो गायदों होमबाबो जोंबो गायफाना होबाय आरोना न'आव गायग्रा गैखायाना ओमफ्राय नायदो मादि जाजोबो हायानो सेबजोब्बाय आरो इथिं आलिखौ नाय माबायदि गेद्दा गुद्दा बा बिदि जायो नामा माइया सेस जोंहानो हाया नायलाय माबायदि आलिया गेद्दा गुद्दा बेसां लस ना न'नि मानसिया जिखुनु गायाबा बेसां हाफोरा बेसां सेबो बेसां खस्थ' जायो ओंखायनो न'आव गायनांगौ आरोना ओमफ्राय जोंहाथ' गायग्रा गैयाना बाबायाबो सोलाबा मोनास्राबाय जेबो नुला मोनाबाय लोगोफोर मोनानासो फैखानायमोन नालाय खिन्थु दसेनो थ्रोब थांबाय नुला दा रावखौबो मोनाबा बारखौनो बाराखै माथो बाय बाय मेथाइ लादो मेथाइ जों गामिनि सक बियो बेलासेनि मालानि बेसुदो सेन्टार नै दखाननिफ्राय बेखौ लाबोबाय लोगोफोर जों दानिया लोंसै आरो आरामनो फेनाव जिरायनानै नै वारा साब्रैनि मोनब्रै लोंसै आरो दायो फेनाव आरामसे दालाया दाला नुजादों उनथिंजाय दाला ना मा होनो बाय बाय लोगोफोर बिदिबा भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो फल' खालामदो आरो कमेन्ट खालामदो मोजां मोनाखैबा नारना हरदो होनदो मोजां मोनाखैबाबो लाइकखौ खालामना होदो बाय बाय